खावलायो खोनानो मोन्दों 75,000 रांखौ मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपआवनो होबोबाय थादों। दा जोंनि नैबे नागापुर बिअ रिगिरिगां बिअआवहाय मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपआनो 75,000 रांखौ मोनाखै। जाहाथे बे 75 रांखौ सरकारा जोंनोबो होयो। नैबे जोंनि रिगिरिगां बिअ नागापुर गामिनि रिगिरिगां बिअ आरो नाग्रिजुलि ब्लक पिसिडिसि नि बेन्दों सिङाव थानाय 2 नं कुमारकाटा पिसिडिसिनिफ्राय जोङो जमा गासै रिगिरिगां बिअनिफ्राय जमा गासै जों ज' जानानै नैबेखौ जों खावलायो सरकारनिसिम। आरो जोंनि नैबे जायगायावहाय मोनफ्रोमबो खामानिफ्रानो साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा गिदिर गोलावफ्रा बुङो फैनानै गोबां खोथा बुंफैयो मोजां खामानि मावगोन मोजां दैदेनलांगोन जोंनि थाखाय जोंखौ सापर्ट खालाम बुङो। दिनैसिम जों सिगाङावबो जों गोबां सापर्ट होबोदोंमोन। सापर्ट होनाय समावबो दिनैसिम बोसोरथामानो जाबाय जोंनि मुङाव जेबो ग्रुपनि नामावबो मोनसेबो मुवा फैयाखै। लोगोसे दालां लामा बायदि मैयाबो मावनानै होनो बुंदोंमोन बेफोरखौबो मावनानै होआखै। आरो थांलाय फैलायनि थाखाय सुबिदा उसुबिदाफोरखौथ' जों बुंनोनो नांखाला। सारमोनानो गोदोनिफ्रायनो फैनानै नायफैखादों। नायनायनि गेजेरजोंनो जोंनि सिगाङाव गोबां खोथा बुंलांखादोंमोन बैफोर खामानिखौ मावगोन होननानै। बैफोर खामानिखौ दिनैसिमबो मावाखै। जोंनि नैबे पिसिडिसियावहाय नंगौ सिगांनिफ्रायनो जों गुबुननि गामिफोरजोंसो हाबस'नानै थानानै सरकारिनि खामानिफोरखौ मोननो थांखायो। आरो दिनैसिमबो जोङो नागापुर गामियावहाय गामि मुं लानानै बबावबा साख्रिनि एप्लाइ खालामनो थांब्लाबो जों मोनखाया। गुबुन खाथि खालायाव थानाय रेभिनिउ जायगानि बिंगुपुर बिष्णुपुरानो जाया मानो जों बै चन्द्रनगरानो जाया मानो बैसोरजों लाफानानैसो जों हाबना थानानैसो दिनै जोङो खामानिखौ मोननो थाङो। दिनैसिम जों नागापुर गामियाव मोननो थाङा। नाथाय मानो मोननो थाङा रेभिनिउ जायाखै बुङो। होनबा जोंनाव मोनसे सार्टिफिकेट दं डि फरेस्ट मोननाय मोनसे सार्टिफिकेट दङ। बे सार्टिफिकेटखौ लानानैबो जों दिनैसिम मोनाबा मानि थाखाय जायाखै जोंनि जायगाया। बेखौ जोंनि रेभिनिउ भिलेजखौ जायगाखौ बानायनानै होनो थाखाय सरकारखौ खावलायनाय जाबाय। आरो जों माब्लाबाबो गुबुन जायगानि गामिनि मानसिफोरजों जाहाथे बेबायदि हाबसननानै सरकारनि जब खामानिफोरखौ मोननाङा जाहाथे जोंनि गामिनि मुङैनो मोनथों बेखौ जों सरकारनिसिम खावलायहरबाय। आरो बेफोरबायदिया इयुनावबो दाजाथों होननानै जों गोसोआव साननानै बेखिनि मानसिफ्रा जमा जादों। नैबाव जमा जानानै ओंखारबोदों। जोंनि नैबे दिनैनि 1 अक्ट'बर सानखालिनि साफाइ अभियानजों लोगोसे लाफानानै नैबे खोथाखौ जों मिडियानि गेजेरजों फोरमायबाय। जोंनि जायगायाव मोनसेबो अनसुंथाइ फैया बेखौ आं बुङो। आंल' नङा जों गासैबो जमा जानानै दिनै जों बुंबाय जोंनि जायगायाव मोनसेबो अनसुंथाइ फैया। दिनैसिम जों थाबायबाय थादों। जब कार्डआनो जा सोरबा माबा मोनसे सरकारि खामानियानो जा साख्रि आवला खामानि मावनो जा थांब्लाबो जों सोरबा खाथिनि गामिनि रेभिनिउ भिलेजनि डकुमेन्टस साइन लायनानैसो जों साख्रि मावनो गोनां जायो। बेफोरखौ सरकारफ्रा खाथि खालायावनो मेरला सरकार मानसि दं बिसोरो जोंखौ मानो नायफिनाखै? मा जोंनि जायगानि मानसिफ्रा मानसि नङा? भट होनाय समाव जों भट होआखैमोन। बिसोरो जोंखौ खावलायाखैमोन नामा? ओरैबायदि भट होफै नोंथांमोना आइजोमोना आइमोन आफामोनहा जोंनियाव ओरैबायदियाव भट होफै ओरैबायदि खालामफै होननानै जोंखौ खावलायदोंमोन। मोजां मोजां बुंदोंमोन। जों लैहोर फैनानै खथ' मोनमारगोन खोमा लामाफ्रा मोजां जायो खोमा दालांफ्रा मोजां जायो खोमा थांलाय फैलाय हान्था मेलानि थाखाय गारि मथर खारनो थांनाय लामाफोराबो मोजां जायो खोमा स्कुलफोराबो मोजां जायो खोमा साननानै जों खथ' मोजां खालामबोदोंमोन। 100आव 90% जों भट होबोदोंमोन जोंनि जायगानिफ्राय। दिनैसिम जोंनि जायगायाव जेबो भटआनो माबायानो गैया अनसुंथायानो सरकारनि अनसुंथायानो गैया। बिनि थाखाय जोङो नैबे जोंनि नाग्रिजुलि डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव थानाय 2 नं कुमारकाटा प्राइमारिनि सिङाव थानाय नागापुर गामिनि रिगिरिगां बिअनिफ्राय जमा जानानै सरकारनिसिम बेखौनो खावलायो जाहाथे जोंनि जायगाया रेभिनिउ भिलेज जानांगौ नागापुर मुङाव। आरो जोंनि खाथि खालायाव थानाय रेभिनिउ भिलेजनि जायगानिजों माब्लाबाबो जोङो थांनाङा। आरो बैफोर माबा मोनसे सरकारि जबब्लाबो गुबुननि गामिखौ जों हायार लानाङा। आरो सरकारि जब मावनोबाबो जों सरकारि माबा मोनसे खामानि मावनांगौब्लाबो डकुमेन्टस फैनांगौबाबो जों बैसोरखौ रेकेटआव लाफानांगौनि गोनांथि जाया। बेखौ जाहाथे सरकारा जोंनो मावनानै होयो थाबैनो मावनानै होथों बेखौनो जों नैबे रिगिरिगां बिअनिफ्राय नागापुर गामिनि रिगिरिगां बिअनिफ्राय बेखौनो सारमोननिसिम खावलायबाय जाहाथे मोनफ्रोमबो उसुबिदाफोरखौ थाबैनो सारमोना सुफुंथों। आं नैबे रिगिरिगां बिअनिफ्राय बेखौनो मिडियानि गेजेरजों सारमोनखौ खावलायहरनाय जाबाय। एबा खायलें खुइलें जानानै जेनेबा नाग्रिजुलि समस्थियाव माखासे दरंगा मेलाजों थाहैबाय माखासे जोंना नाग्रिजुलिजों
थाहैबायथ' बेनिखाय जोंहा ओरैजाय BJP सरकारजों खावसे थांनांगौ जायो नालाय माखासे मालाय BJP सरकारानो लाखिजोबनाय जायो सुबिदाफोरखौ जि एसे एनै फैयो बेबो माने सोर सासेनो होख'नांगौ जायो नालाय मोननोनो थाङा आरो सुबिदाफोरखौ हमनानै ला दा जोंनो सेल्फ हेल्प ग्रुपखौनो होनबाय सेल्फ हेल्प ग्रुपआव जों दिनैसिमबो सरकारनि माने अनसुंथाइखौनो मोनाखै माने दा हमनानै ला सेल्फ हेल्प ग्रुपआव जोंनो अनुदान होयो 25,000 अनुदान बेखौ जोंना बिअ मोनसेयाव 11था दं आरो 11थायाव जोंना मोनथामल' मोनदों मोनथामखौ मोननानै दिनैसिम मोनाखै जोङो बोसोरथाम बोसोरब्रै जालांबाय ओमफ्राय ब्लकआव रायलायो जोङो जागोन जानानै फैगोन सरकारनि खामानिया थाब जाया होननानै बुंदों आरो खिन्थु जोंबो नेबाय थादों ओमफ्राय दिनैसिम मोननो थाङाखै बेनिफ्राय आरो हमनानै ला दा जोंनि BTR सरकार बे होनायाव जोंना 11था ग्रुपनिफ्राय मोनसे ग्रुप मोननाय जादों बियो जुगामि बेखौ जोङो नाग्रिजुलि ब्लकै मोननाय जायाखै जोङो ओरैजाय तामुलपुर समस्तियैसो मोननाय जादों आरो बेबायदिहाय बेनिखायनो जाहाथे बांसिनानो जों ओरै BJPजों सोमोन्दो दं नालाय जेनेबा जोंनाथ' जोङो बर' एलेकाया UPPLआवनो सापर्ट दङ ओमफ्राय थेवबाबो जोङो BJPनि आन्दारावसो थानाय जायो बेनिखायनो जोङो अनसुंथाइफोरखौ एसे खमै मोनफैयो बेयो जायखिजाया माबायाव उसुबिदा जायो आरो दा हमनानै ला अरुनदयानो हम बा जब कार्डआनो हम बा माबा मोनसे खामानि फिसा फिसा खामानिफ्रानो माने बुरजा फैयोबा हमनानै ला 200थाफोर फैयोबा जोंनि बेयाव ओरैनो 25थाफोर गाहामल' फैयो 25थाखौ एफा बुरजा गामियावलाय बेसे गोलैनो जायो आरो दा अरुनदयखौ नोंथांमोननि गामियाव मोनगोन ना मोनाखै अरुनदयखौ मोननायाथ' मोनद्रायाखैबो नङा एसे एनै जेनेबा रान्दिफोरा मोनबाय ओमफ्राय बेंग्रा बेंग्रिफोरा बिफलिंगफोरा मोननाय जादों गोबाङानो मोनाखै माने गोबाङानो मोनाखै 100आव 25%आनो ल'सो मोनदों जोंहा दा नागापुर जोंनि बेन्दों सिङाव थानाय रायजो राजाफ्रा जों बिमा माहारिफोर होनोबानो जों बिराद गोजांस्रिवनाय मोनो नाथाय जों दिनै डिलिभारि केसफोरखौ जों लांनांगौबा जों नै जोंनि मथंगा दालां गैया आरो दै देरोबा जों दा दैज्लां समाव आसार सावनाव दै देरोबा जोङो दा जोबोद गोब्राब जायो जों लांनो दा जोङो ओरै खावलि जानानै ओरै जों लावफाराजों जोङो नाग्रिजुलि लामाजोंसो लांनांगौ जायो नोंथांमोना भट नांगौबा फैयो भटनि थाखाय भट बिफैयो जों होयो जोंखौ बुङो नोंथांमोननो जों देरहाबा जों माबा मोनसे होगोन जों दिनै थाबायगासिनो जों होगासिनो होयै होनानै जोङो मेंबोबायबो जों दा माब्लाबा समाव जों रागाबो जोंनो ओंखारो जों रावखौबो होहोआ होननानै बुंनोबो लुगैयो जों भट नांगौबाल' फैयो भट मोनखांबाथाय दिल्लीयाव थांबा राबना राजा जाहैयो बिनि थाखायनो जों रागा जोङो दा नोंथांमोना बेखायनो जोंनो एसे एनै अनसुंथाइखौ हर आरो दालांखौ जोंनो नांथारगौ दालां आरो लामानि थाखाय जोंहा एकदम जोबोद माबा जानानै जेंना जानानै दङ बेनि थाखायनो नोंथांमोना जोंखौ अनसुंथाइखौ हरनांगोन आरो नोंथांमोना मानगोनां नोंथांमोन नोंसोरखौ जोङो खावलायहरबाय थायो आरो नोंथांमोना फैयोबा जों नोंथांमोनखौ जों सनमान लाखिनानै जोङो अनेक माबायावनो जोङो गिदिंफायो थाङो आंखौथ' मिथिखायो नोंसोरो आरो नुखायोबो आङो UPPLनि जानानैबो आं थाबायदोंमोन नोंथांमोना मिथिगौ नुदोंबो जानो हागौ सोरबा नुनानैबाबो नुवाखै होननानैबो बुंगोन आं दिनैसिम जेबो मोनाखै जेबो आसुनि मोनाखै आं नोंथांमोना मिथिनो हागौ बा नुनोबो हागौ नोंथांमोना आरो जेनेबा बे गथ'फ्रा स्कुलाव थांनाय अबावबाफोर थांनाय दै बारनाय साइकेल सालायनाय बेसेबां खस्थ' जायो जोंनि गथ'फ्रा बयनिबो गथ' बेफोर गासिबो खस्थ' जाजोबो नोंथांमोना अरायसम जोंखौ नायहरनो थाखाय राजि जा आरो जों अरायसम जों मोजां मोनगोन नोंथांमोनखौ आं खावलायहरो गुरैयै नोंथांमोना अरायसम जोंखौ नाहरफिननांगोन दे डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919
उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउज।